बहा थांनो रा समायनालाय न' थांदोंमोन लोगो आं मोनसे खोथा सोंनि दे नों गाज्रि मोनगोन नामा मा बाथ्रा गाज्रि मोनलायनाय लोगो बिदिब्ला आं सोंनोसै दे लोगो गाज्रि दामोन बाथ्रा सोंनायालाय गोलाव दैमा बायदि नामा रा बेफोरबायदिखौनो साननानै लादो दुखु मोनगोन नामा मामिया दुखु मोनलायनायनि खोथा जाखो बिदिब्ला आं खोन्थाथारनोसै लोगो गाबनो नाङा मा गाबनाय बाथ्रा लोगो नों दानिसो समायनालानिफ्राय फैनायनि उनाव मा जादों समायनायालाय खिन्थाला खोमालां नों माबा गाबगोनसो दे खिन्थाथारदो आं गाबा दे रमिया आंनो कल खालामना बुंहरदोंमोन समायनाया मुलि जाना थैबाय होनना मा समायनाया मुलि जाना थैबाय ओइ लोगो बिदि नङा गारांखौ हमथानाङा हामालै हामा आं थैथारसै गारांखौ मोना नों बिदि मान खालामना लाखो I love you ओइ लोगो उथि बिदि नङा आं सिमां सुजुबायमोन सुखु दुखु संसार जानो आंखौ गारना थांबाय समायना आं बोरै थांना थाबावनो समायना नोंनि अनगा ओइ लोगो आं थगायदोसो बिखौनो गाबो नामा फुवाद आंखौ थगायग्रा नोंखौ गारथार आं न'सो लानानै न'आव थांनो टाइमाबो 12ता जाबाय रमिया फन हरलायबायलै ओइ दानोसै खोमालां आरो हरफिनबाय हमनोसै आं हेलौ मा हेलौ फैसाखौ मोनगोना मोनाखै आंनो थाबनो दख'ना बायनो फैसा नांगौ बाबानियाव बिनो नायदो र' नङाब्ला साबि आफाया हराबा मोनाबा बाथोन देग्लिजोबना बिदि नङा गाबोनो नांगौ नांथारगौआनो आंनो जागोन दे बाबानिफ्राय बिनोसै आं गाबोन जुदि होफैनाया बाथोन देग्लिजोबगोन आं जागोन दे गाबोन लोगो हमहैगोन दे होमबा दोनथ'दो न'आव थांसै आं apa बैसागु जालानो मानो कर'ना भाइरासनि बैसागुआनो बन्द जाबायनो थां इसिङाव थानाय जौ लोंबाय था स्वाद साला फरायनायावथ' गैया बेखौ लोंनानै उन्दुना था बै न'नि बारिनि मैगंखौ नायनो थांनाङा स्वाद साला स्वाद बोरायालाय मा दिनै रागा बिमा गोदानसो नांगौ नामाब्रा मास्टार बोरायालाय बिमा गोदान नागिरदों नामा सुवादा होद बोरमा मा संबाय थागोन नों बाबा आंनो रां नांगौ स्वाद साला दयबा बोराय बुंदोंमोन दाबा फैसा बिनायखाय बाबा होनफ्लांथाव फैसा गैया बाबा आंनो फैसाखौ नांथारगौ आं मिथिया साला स्वाद बोरायखौ सोरांनिफोरबायदि बारना जोबदावगोन साला मा जालायखौ बोरमा साला सोरबा फन हरबायलै सोर हरदोंमोन बाबा आंनि लोगो राखेब दहाय खांख्राइ जावनो लोगो लादोंमोन बाबा बेखायनो फन हरना लिंहरदोंमोन दानना हरबाय आङो मास्टारनि फिसालायानो सोरबा खांख्राइ जावो जावाबालाय थांनानै जौखौ लोंहैदो मा जाबावनो सासे फिसानो बिमा गैयिनि थाखाय बारबायो बिमा सासे लाब्बासो हामबावगोन नामाब्रा बाबा फैसाया मा जाखो फैसा गैया होनखाबायना दहायनो आङो 300 दङ 300 जाया खाना जानांगौ खाना साला मास्टारनि फिसाला साला आंखौ बरनाम खालामसिगोन बियो मा बरनाम नैखौ लाना थां थोद बेजिया मा जाबावनो इखौ थुदो नो बेखौ लाना थां एटिएमखौ 1000 बहन दै 1000 दिहुना यस हामथारबाय गथ'आलाय फाग्ला जासिगोन मारा मास्टारनि खरमानखौ जाजोबमारसिगोन मा जाबावनो बे गथ'दो टाइमाबा बेसेबां जाखो डेटा जाबायथ' टाइमा लकडाउननिबो बन्द बाजाराबो मैगं थाइगंबो गैला आलुजोंनो संना होनांसिगोन रोमै फैदो औ लोगो कर'ना भाइरासनियालाय सान फैदां माब्लाथ' कलेजआ खुला
माला खुलिगोन गेरेन्टियानो गैया माथो। खुलिबासो थांसिगोन लोगो। नोंलाय थांगोन ना थाङा? थांगोन। दिनै बेदरबो गैला। लकडाउननि बन्द हाथाय। मा गथ' गेलेबाय दे आलुजोंनो गेलेबाय थायो नोंलाय? गेलेयाबा जेखाबो गैयाबा गेलेखागोनखा। नों गेलेबाय थायो सोर खोन्थानाय नोंलाय? जौ लोगो साहा लोंहैनोसै। आलुआनो दरसे थालांबाय।